हेलो लोगोफोर, बोथोरा बे साननैसोआ माने ओरैबायदि गरम लोगोफोर, ओंखायनो आंबो नै लोगोफोर गरमावहाय थानो हाथारैनि ORS लोंनो नागिरदों आरोना लोगोफोर। फार्मासियावहाय मोनो इलेक्ट्रल, माखासे माने मेडिकेलफोरावबो मोनगोन लोगोफोर, थेवबो जोंना मा होनो फार्मासियाव आङो लाबोनायखाय फार्मासियावबो मोनो होननानै आङो खिन्थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दैयावहाय आङो मिक्स खालामबाय दा लोगोफोर ORS खौहाय। बेयो मा होनो लोगोफोर, गरम बोथोराव ओरैबायदि मोजां, माने माखासे नै दा खुदियाफ्राबो दै गांनानै ओरैबायदि थान्दा लोंनो नागिरो नङा होमबा। थान्दाफोरखौ बांद्राय लोंहोजाया लोगोफोर, ओंखायनो नैबेखौ डक्टरनावहाय जिहेतु फार्मासियानो जा मेडिकेलानो जा थांनानै नैबे ORS खौहाय लाना फैनानै गरमावहाय आरामसे मा होनो दै गुसुजोंहाय, दै गुसुआबो जाहैबाय फ्रिजआव दोननाय नङा आरोना, फ्रिजआव दोननायजों लोंनो नाङा, मानो होनबा देहानि प्रब्लेम जानो हागौ। बेनिखायनो जोङो नर्मेल एसे मा होनो गुदुंनि गुसुआनो जा, जोङो मा होनो सरनाय दैफोरखौहाय आरामैनो मा होनो नैबे ORS जोंहाय मिक्स खालामनानै लोङोब्ला देहाफ्रा मोजां जायो आरोना लोगोफोर। मानो होनोबा नै दा गरमावहाय ओरैबायदि फेसाब मा होनो गरम जानायफोरखौबो जोङो नुनो मोनो माखासेनियाव, ओंखायनो नोंथांमोनाबो हानायमानि नैबे ORS खौहाय लोंनो नाजा आरोना लोगोफोर। आंबो नै लोगोफोर गरमा अयथासारनि थाखायनो बेखौ लोंनो गोनां जादों आरोना। नोंथांमोनाबो ट्राइ खालाम, देहाखौ मोजां मोनगोन आरोना। बेखिनियानोमोन लोगोफोर, बाय बाय।